सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि एसबी बड निउज चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय। खुलुमबाय, आं सिबि रानि ब्रह्म। बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावनाय जायो। नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजोंनो गोनां सानसेयारि खौरांफोरखौ मोननो हागोन। थुदो बिदिब्ला खौरां आवरायनायखौ जागायजेननोसै। रायमना माहारियारि हाग्रामायाव गंद' हाथियार बोखांनो हादों। हाग्रा बिफाननि सिग्रोमनायाव गंद' हाथियारजों लोगोसे माखासे गुलिफोर बोखांनो हादों। हाग्रा बिफाननिफ्राय बेखौनो फोरमायथिदों दि रायमना माहारियारि हाग्रामायाव हाग्रा बिफाननि मावथिफ्रा पेट्रलिं खालामदोंमोन। बे समावनो गुलिनि सोदोब खोनानानै बिथांमोनहाबो नागिरलांदोंमोन। बेयावनो हाग्रायाव मैहुर खालामनाय माखासे सुबुंफ्रा हाग्रा बिफाननि मावथिफोरखौ नुनानै होज्रिख्रावदों। बेनि उनाव जाय फाराफारि खारलांदों होननानै फोरमायथिदों। उनाव बे ओनसोलनिफ्राय गंद' हाथियारखौ बोखांनो हादों, लोगोसे माखासे गुलिफोरखौबो बोखांनो हादों होननानै फोरमायथिदों। गोजोनथाव रादाब, फांसिनि साजा मोननाय एनडिएबिनि सोद्रोमाफोरखौ फांसि होनाय जानाय नंला। बे गोजोनथाव रादाबखौ इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएबिनि गाहाय नेहाथारि बिरि मिलांआ फोरमायथिदों। इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएबिनि नारा नाथा नाजानायजों बिथांमोनखौ फांसिनि साजानिफ्राय रेहाय होनायाव मदद होदों आरो बिथांमोनखौ दि फांसिनि साजा होनाय जानाय नंला बे खौरांखौ गुवाहाटी हाइकर्टनि एनआइए केसआव नांनो थाखाय एनडिएबिफोरनि जि उकिल बिथाङा बे खौरांखौ फोरमायथिदों होननानै फोरमायथिदों बिरि मिलां बिथाङा। बेनि अनगायैबो जोबथेसालियाव जोबथेजानाय एनडिएबिफोरखौ उदां खालामनो थाखाय सावरायनाय जागासिनो दं। बेनि सायावबो फोरमायथिदों बिरि मिलां बिथाङा फोरमायथिदों दि बिस्वजित दैमारिनि दैदेननायाव आसाम एडिशनेल चिफ सेक्रेटारि हम एन्ड पलिटिकेल तिवारिजोंबो सावरायनाय जादों, जेरावनाखि केस गेलेनानै रांखावरि जोब्बाय आरो जोबथेजानाय एनडिएबिफोरनि आखाइफोरा ट्रायल जागासिनो दं। बिथांमोनखौ जाहाथे थाबैनो उदां खालामनानै न'खराव थाफैनो हानायनि राहा खालामनो हायो, बेनि थाखाय सावरायनाय जादों होननानै फोरमायथिदों। लोगोसे सोरखारनि फारसेनिफ्राय सानसे साननैनि गेजेरावनो जाहाथे पाब्लिक प्रसिकिउटर एपइन्ट खालामो बेनि थाखाय खावलायदोंमोन। दा आसाम सोरखारनि पाब्लिक प्रसिकिउटर आरो एनडिएबिफोरनि एनआइए केसखौ नांनो थाखाय जि उकिल बिथांमोनहा जयैनो खामानिखौ मावसिगोन होननानैबो फोरमायथियो बिथाङा। बेनि अनगायैबो मुंख्लं न'खरनो एक्स ग्रेसिया होनायनि बेलायावबो बिथाङा बुंथिदों दि नभेम्बर आरो डिसेम्बर दाननि गेजेरावनो 628 न'खरनो एक्स ग्रेसिया होनाय जागोन आरो आद्रा थानाय 1400 मुंख्लं न'खरनि लिस्टखौबो थाबैनो भेरिफिकेसन खालामनाय जागोन होननानै फोरमायथिदों बिथाङा। बिटिसिआव बिपिएफआ हारसिङै बिसायख'थि गेलेगोन, बे खोथाखौ बुंथिदों हाग्रामा महिलारी बिथाङा। खौसे जानो थाखाय सावरायनाया आसखान्दा जाबाय नामा? बिटिसिआव बिपिएफ इउपिपिएल ज' जानो थाखाय सावरायबाय थानायनि गेजेरावनो मानिबा जाहोनाव सावरायनाया थाबथाबाय नामा? हाग्रामा महिलारीआ बुंथिदों दि फैगौ बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ दोला हारसिङै बिसायख'थि गेलेगोन आरो बिपिएफ दोला देरहागोनबो। लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि इउपिपिएलआ गिबियाव सोरखारखौ गारनानै फै, अब्लासो आं फोथायगोन आरो सावरायनायखौ कन्टिनिउ खालामगोन। रायज्लायनाया मोजाङै मोजां जाबाय थानायनि गेजेरावनो मानो नंखाय फोसावदों होननानै बुंथियो हाग्रामा महिलारीआ। प्रमद बर'आनो बिटिसिनि चिफ जासिगोन, बिपिएफआव थानानै जेबो मुलाम्फा गैला होननानै इउपिपिएलनिफ्राय फोसावदों। नाथाय बे खोथाखौ लानानै माब्लाबाबो सावरायनाय जायाखै आरो इउपिपिएल आरो बिपिएफ लोगो नांनानै बिजेपिखौ बिटिसिनिफ्राय माबोरैहाय होखारनो हायो बे खोथाखौ लानानैसो इउपिपिएलआ बिपिएफजों रायज्लायनो फैदोंमोन। नाथाय बेखौ लानानैनो प्रमद बर'आ बिटिसिनि चिफ जागोन आरो हाग्रामा महिलारीआ दिसपुराव थांसिगोन होननानै फोसावदों। बेनि अनगायैबो जायनाखि इउपिपिएलआ बिजेपिजों बिटिसिआव सोरखार सालायगासिनो दं, नाथाय फारसेथिं बिथांमोनजों सोरखार सालायनानै फारसेथिं बिपिएफजों फैनानै बिजेपिखौ बिटिसिनिफ्राय होखारनो थाखाय रायज्लायफैदों, अब्ला बेबायदियाव आं माबोरैहाय फोथायगोन होननानैबो बुंथियो हाग्रामा महिलारीआ। इउपिपिएलआ सोरखारखौ गारनानै फै, अब्लासो फोथायगोन आरो रायज्लायनायखौ कन्टिनिउ खालामगोन होननानै बुंथिदों बिथाङा। बेनिखायनो बिपिएफ दोला हारसिङैनो बिसायख'थि गेलेगोन आरो देरहागोनबो होननानै दाबि खालामो हाग्रामा महिलारीआ। लोगोसे बुंथिबावदि रायजो राजाफ्रा दिनैसिमबो जोंजोंनो दं, नाथाय माखासे दैदेनगिरिफ्रासो बिपिएफखौ एंगारदों आरो जायफोर दैदेनगिरिफ्रा बिपिएफखौ एंगारलांबाय बिथांमोनहा बिपिएफआव दा फैफिन आरो सोरबा थांबावनो गोसोब्ला थां, रावखौबो दा होबथा। नाथाय बिपिएफआ गाव हारसिङैनो सोरखार दाफिनगोन, खमैबो 25 मासआव देरहागोन होननानै दाबि खालामो हाग्रामा महिलारीआ। लोगोसे बिपिएफनि मावथिफोरखौबो बिसायख'थिनि थाखाय थाग थियारि जानानै थानो खावलायबावो बिथाङा। 4 बोसोर खस्थ'आव थानांबाय आरो बांद्राय गोलाव सम खस्थ'आव थानांनाय नंला। फैगौ एप्रिल दानावनो बिटिसि बिसायख'थिया जानो हागौ, बेनिखायनो जोंनि आखायाव आरो बारा गोबाव सम गैलिया होननानै बुंथिबावो।
बेफोरनि अनगायैबो UPPL आरो BJPआव थायोब्लासो अरुणोदय मोनगोन होननानै बुंनायनि सायावबो बिथाङा फिननाय होयोदि बेयो नंखाय फोसावनायसो आरो बेखौ लानानै BPFनि डेलिगेटआव थांखि लानायखौ रबिराम नार्जारिया डिसिजों सावरायगोन आरो मोनफ्रोमबो पलिं स्टेशनाव मोनफा मोनफा कमिटि दानाय जागोन जेराव UPPL, BPF आरो BJP आरो गुबुन गुबुन दोलोनि सोद्रोमा थागोन आरो जाय नियम बायदियै मोननो गोनां बिथांमोनासो मोनगोन होननानैबो बुंथिबावो बिथाङा। पिक मिशननि गेजेरजों सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोनो अमा राननानै होदों बिटिआर सोरखारा। बिफानारि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मनि नुजाथिनायाव गासै फ्राय मोन 50सो सेल्फ हेल्प ग्रुपनि गौथुमफोरनो अमाखौ राननानै होनाय जादों। चिरां जिल्लानि सिडली बिधानसभा बियाबनि सिङावनो आइजोफोरनो बे अमाखौ राननानै होनाय जादों। उन्दै उन्दै फरायसुलिफोरखौ आथोनारि अनागार खालामनायनि थाखाय गाहाय फोरोंगिरिखौ खाबाय पुलिसआ। जायफोर फरायसुलिफोरनि नखरनिया लोरबां बेफोरबायदि नखरनि फरायसुलिफोरखौ थांखिनानै आथोनारि अनागार खालामोमोन गाहाय फोरोंगिरिया। बे दायाव माबारि गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि प्रभात चन्द्र दासखौ पुलिसआ खाबाय। भुगिनांनाय नखरनि सोद्रोमाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला लोरबां नखरनि फरायसुलिफोर जेरै जायफोर फरायसुलिफ्रा गरिब नखरनि बा खायफानिया बिमा गैया बा बिफा गैया बैफोरबायदि नखरनि फरायसुलिफोरखौ थांखिनानै गाहाय फोरोंगिरि प्रभात चन्द्र दासआ आथोनारि अनागार खालामोमोन। फरायसालियाव आथोनारि अनागार खालामनायनि अनगायैबो न'आव रावबो गैयैखौ खाबु लानानै फरायसुलिनि न'आवबो फैनानै फरायसुलिखौ आथोनारि अनागार खालामफैयोमोन। बेयावनो उनाव ओनसोलनि सुबुंफोरा माबारि गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि प्रभात चन्द्र दासखौ हमनो हादों। बेनि उनाव पुलिसनि आखायाव गथायनानै हरदों। रां होनानै गासैबो केसखौ फोजोबनो थाखायबो गाहाय फोरोंगिरि प्रभात चन्द्र दासआ नाजादोंमोन होननानै फोरमायथिदों। नाथाय सांग्रां रायजो राजाफ्रा रांनि लबजायालासे दायनिगिरिखौ पुलिसनि आखायाव गथायनानै हरदों। केन्सार बेरामजों नाख्रेबजानाय देंखोगिरि भानु बांसेरिनि नखरनो राङारि अनसुंथाइ होदों BPF हान्जानिफ्राय। मुम्बाइनि टाटा मेम'रियेल देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दङ भानु बांसेरि। बिथाङा रांखावरि आंखाल जानायनि थाखाय समाज बिजोंनि गेजेरजों रायजो राजानिफ्राय आरो सोरखारनिफ्राय जि एसे हायो राङारि अनसुंथाइ मोननो हास्थायनायखौ फोरमायथिदोंमोन। बे लेखायै BPFनि दैदेनगिरि कास्टम बसुमतारीजों लोगोसे BPFनि माखासे सोद्रोमाफ्रा थांनानै राङारि अनसुंथाइखौ हैदों आरो सोरखारनि फारसेनिफ्रायबो देंखोगिरि भानु बांसियारिनो राङारि अनसुंथाइ होनायखौ फोरमायथिदों बिथांमोनहा। रायजो राजाफ्राबो जाहाथे जि एसे हायो मदद होलायो बेनि थाखाय खावलायो कास्टम बसुमतारीया आरो भानु बांसियारि बिथाङा जाहाथे गाहाम देहा लानानै न'फारसे गिदिंबोफिननो हायो बेनि थाखायबो आरज खालामो। मोनसे समाव देंखोगिरि भानु बांसियारिया गावनो मेथाइ लिरनानै गावनो मेथाइ खननानै रायजो राजाफोरनि गोसोखौ गोजोन होदोंमोन होननानैबो फोरमायथिबावो आरो भानु बांसियारिया हारिनि थाखाय खामानि मावनाय सासे आइजो होननानैबो फोरमायथिबावो। रायजो राजाफ्रा मदद हरनो थाखाय एकाउन्ट नाम्बारा 315676499337 आरो IFSC क'डा SBIN 0005243। बेखौ स्क्रिनावबो नोंथांमोनहा नायनानै लानो हागोन। जरहाट मेडिकेल कलेज हस्पिटालाव गासैबो बिथिङावनो बेसेन बांहोनायखौ लानानै गोख्रोङै खुद्रिनाय दिन्थिफुंदों। टेस्ट खालामनायनिफ्राय लानानै गासैबो बिथिङावनो सिबिथाय होनायाव रां बांहोनायखौ अदेबानि बेसेन बांहोनायखौ लानानै आसाम जातीयबाद युवा छात्र परिषद आरो कृषक मुक्ति संग्राम समितिनि बानजायनायाव गोख्रोङै खुद्रिनाय दिन्थिफुंदों जेराव बिथांमोना पुलिसजोंबो नारा-नाथार जानो गोनां जादों। बीजेपी सरकारनि समाव गासैबो मुवा बेसादनि बेसेन बांदों, मुलिनि बेसेनाबो बांदों आरो दा सोरखारि देहा फाहामसालिफ्रावबो रायजो राजानो सिबिथाय होनाय गासैबो बिथिङाव बेसेनखौ बांहोदों। बेखौ लानानै गोख्रोङै खुद्रिदों बिथांमोनहा आरो देहा फाहामसालिफ्राव रायजो राजानो सिबिथाय होनाय मोनफ्रोमबो बिथिङाव बेसेन बांहोनायजों गरिब नखरनि रायजो राजाफ्रा हालाय हाफाय जानो गोनां जागोन आरो जेंनायाव गोग्लैनो गोनां जागोन होननानै गोख्रोङै बुंथिदों। बेनिखायनो जाहाथे सोरखारि देहा फाहामसालियाव मोनफ्रोमबो सिबिथाय होनायफोराव बेसेन बांहोनायखौ सोरखारा जाहाथे बोखांनानै लाफिनो बेनि थाखाय गोख्रोङै दाबि खालामदों। रायजो राजाफोरजों लोगोसे आसाम जातीयबाद युवा छात्र परिषद आरो कृषक मुक्ति संग्राम समितिया। दुर्गा फुजानि रंजानायखौ फेलें खालामनो हागौ नामा बोथोरा? बोथोरखौ लानानै बोथोर बिगियाना सांग्रांथि फोसावदों जेराव आसामनि फ्राय जिल्लाफोरावनो माखासे सानसिम गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों। बेनि मादाव धुबरी, साउथ सालमारा, मानकाचार, गवालपारा, क'क्राझार, चिरां, बरपेटा, बङाइगाव आरो माखासे जिल्लाफ्राव गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों जेराव धुबरी, साउथ सालमारा, मानकाचाराव 6 आरो 9 अक्ट'बराव गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों। गवालपारायाव 6 आरो 7 अक्ट'बराव गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों। क'क्राझाराव 6 आरो 9 अक्ट'आव गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों। चिराङाव दिनै गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों। ओजोंहाय बाक्सायाव जेबो गोमो गाबनि सांग्रांथि होनाय जायाखै। बरपेटायाव
द' आरो 7आव गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों बङाइगावआव 6 आरो 9आव गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों नलबारि कामरुप बेफोर जिल्लाफ्राव 6 आरो 7आव गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों दरंआव जेबो गोमो गाबनि सांग्रांथि फोसाङाखै अदालगुरियाव 7 अक्ट'बराव गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों बेबायदिनो माखासे जिल्लाफोर जेरै सनितपुर बिश्वनाथ लखिमपुर धेमाजि बेफोर जिल्लाफ्राव 6 निफ्राय लानानै 9 अक्ट'सिम गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों गोबां अखा हानायजों लोगोसे बार बारगोननि सांग्रांथि होदों बोथोर बिगियाननिफ्राय लन मेला आरो एक्सचेन्ज मेला गोजोन्थों खौरां काजलगावनि MMH अट' हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय लन मेला आरो एक्सचेन्ज मेला खुंनो आखायाव लादों विश्वकर्मा फुजाजों लोब्बा लाखिनानै फोसावदों गोबां अफारफोर जेरै मिक्सार ग्राइन्डार LED TV 5 लिटार थाव आयरन साइकेल इलेक्ट्रिक केटलि ब्लेंकेट डिनार सेट इलेक्ट्रिक रड आरो रूम हिटार बेफोरनि मादाव जायखिजाया मोनसे जोथोबखौ नोंथांमोनहा मोनथारनो हागोन बेनि अनगायैबो बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन 1000 रां केशबेक मोननो हागोन आरो गोजाम गारिखौ सोलायनानै गोदान मटरसाइकेल बा स्कुटि लानो हानायनिबो खाबु दं बेनिख्रुइबो साबसिन खाबु दङ जुदि SP 160cc आरो हार्नेट बाइकखौ बायोब्ला 3000 रांसिम केशबेक मोननो हागोन लोगोसेनो काजलगावनि MMH अट' हन्डा श'रुमाव खम रां होग्रोनानैनो आरो खम सुतनि हारजोंनो गोदान मटरसाइकेल बा स्कुटिखौ नोंथांमोनहा मोननो हागोन आरो गोरलैयै फाइनान्सआव मटरसाइकेल बा स्कुटिखौ बायनो हानायनिबो खाबु दं बेफोर अफारा 30 नभेम्बरसिम थागोन माबाफोर मिथिबावनो लुबैयोब्ला 8720957824 नङाब्ला 6026428346 बे नाम्बाराव खौरां लानो हागोन गोजोन्थों खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा दासिमबो आंनि SB बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे आं खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो गोजोन्थों